बिथांमोनहानो जात्रा गान देखायगोन ना आदामोना बबे आफ्ला बेलगुरिनि हा बेलगुरि आफ्ला बेलगुरि सेरफांगुरि बिथिं जायनिसो ना थाइखास्रि फारला जात्रा गान आफादनि नामा जोंमा गावन जात्रा आफाद जोंमा गावन जात्रा आफाद जोंमा गान जात्रा आं दाख्लै पाब्लिसिटि खालामखादों एसे थाइखास्रि फारला एसे पाब्लिसिटि खालामखादों आं एसे बे आदैया उसुर नामा उसुर ना नायदो नोंथांमोना दसे देखायगोन आङो जात्रागानखौ माने रियेल उसुर बायदि नुबाय भिडिअआव ओमफ्राय नोंना आदाना मा रल आंनिया मा रल आंना माबा पाहारिया सरदार मेनेजार ना मोजां खालामदो दा मोजां खालामदो नायनोसै राजा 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 बिक्रम सिंह राजा सोनापुर रायजोनि राजा बरिया नैबे आदैमोना दल दामगोन ना दल दामगोन हिन्जावफोरखौ नुवाखैथ' आरोना दे र' बेयाव खेबग्रोनोसै नोंहा आदै माने दल दामगोन दे नोंहा जाबख्रिं ना मा होनो दा मोजां दामदों दसे नायनोसै जोंबो नैबेहा आदैया बान्दा नामा आदैया राजासो ना ओमफ्राय बान्दा गैया बान्दा बान्जि थायोमोन ना दङ बेलाय बान्दानै अह खेबनोब्लादि आं खेबा नुदों खेबजोबखागोन माने जों सिगां नुफेराखैमोन नालाय बेनिखायनो बारा मिन्थिया दा नायनोसै उसुर ना उसुर रला दहायना बन्द जादोंमोन नैबे बिथांमोनहा दिनैसिमबो बर'नि जात्रा गानखौ फोथांनानै लाखिनानै दं आरो बिथांमोना दाब दाब जायगायावहाय दिन्थिफुंबाय थायो बे जात्रा गानखौ बिथांमोनखौ मानिनांगोन दिनैसिमबो बिथांमोना ज' जालायनानै बे जात्रा गानखौहाय दिनैसिमबो ज'यैनो मावफुंगासिनो दङ बेनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय रानि नामा रानि सख्रि आं मोनसेल' खनसै बिनि उनाव सावरायगासिनो फैथोंसै आं मोनसे पेट्रियटिक गान लिरदोंमोन आरो आं बे बिथां आइजोमोनखौ बर'नि जात्रा गान दिन्थिफुंनायाव बाहागो लानायखौ नुनानै बिराद गोजोननाय मोन्दों मानो होनोबा बिथांमोनहा न'खरैनो ज'यैनो बे जात्रा गानखौ दिन्थिफुंनायावहाय हेफाजाब होदों बिराद आरो आं गोसो गोरबोनिफ्राय थेंकिउ जासिदों बिथांमोनहा जे बर'नि जात्रा गानखौ दिनैसिमबो फोथांनानै लाखिनानै दं
आरो साबायखर इयुनावबो बेबायदिनो फोथांनानै लाखिबाय थानो हाथों बिथांमोनहा आरो बिनि उनाव बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनो नागिरो जे बर'नि जात्रा गान बेखौ बयबो अनसायो दावखोलांनायाव हेफाजाब होयो नायो आं बेखौनो आसा खालामो Wow, Korea.
맞아 이거 엑스가 삼촌 하치자 그런 가서 내가 이렇게 한다 여기 미자 꼴도 친다 아 지금 나 이거 난다 이거 나 심어 소리야 나마마마 야야 제발해 개 미자 꼴 할지니 선물으로도 사산데 제발하고 해 라키가 맨날 꼴 받아 남동과 시우단 해보라 키는 건 민감한 꼴
나무